ओंख्रि ओंखामफ्रा मोनजोब्बाय नैबेयाव पटल दं ओमफ्राय नै थावा आसाराव दहाय आसार बानायदोंमोन फुङाव बे थावा एसे खम जादों ओमफ्राय नै पटल फ्राय आयु बे जाबाय जोगोनार आलु काक्रेल भाजी ओमफ्राय बे दालि ओंख्रि दहाय फुङावनो बिमाया हासार जावनानै माने गोबोर हासारखौ जावनानै फोराननानै दोनफैनो होदोंमोन आं बावनानै थादों आबौखौ लिंहरबाय थाबा फैला हारसिं मावनांसिगोन दा आं जावनोसै आइ आखाइ फारसेजों मबाइल लाना बोरै जावगोन बिदिसो बोनानै लानांसिगोन माइबो लामदोंनै जोङो ओमफ्राय नै आसारा मोनसे दाख्लैहाय बानायदों रानद्रायनानै गेस जाजोबदों ओमफ्राय नै हासाराव फोराननानै दोनथ'बाय बे आबैनि गय सान्दुङाव गरमा जाला ओमफ्राय आं दा दुगैनोसै दुगैखांनानै खाथियाव लोगोफोर एग्ला फ्रेस जाखांबाय हाय बेलगो बाबु दे हाय 춤마 ini hati kada hiin deh babu deh hiin jinak Miteleko. Gimana nih ya? Jangan deh, ada ngomong. Oh. Nih जों दा केबोल मल गामियाव मोनफैबाय माने माबेयावबो थांबा बिदि गामि गेजेर गेजेरजों थांनो मोजां मोनो माने साया सान्दुंबो जाया माबो जाया बे ससे ससेल' सान्दुं नाङो आरो ओमफ्राय बाखिखिनिया बिदि दंफां सायानिजों मोजां मोनो एसेबाबो ओमफ्राय हाइवेजों थांबानो सान्दुङानो सान्दुं ओमफ्राय नै बेखिनियाव सक जादोंमोन फिसानो माबायदि
माबायदि लाखो भिडिअखौबो होजोब्बाय माने जिथियानिफ्राय माने बिदि लकडाउननि माबा सोलिदों आरोना थांनाय बोसोरावबो बिदिनो जाखादों लकडाउन जानायाव बिदि सक फिसा फिसा गामि गेजेर गेजेर नै बिदि लामाफ्राव गारि सालायबाथाय माने गामिनि आरो बांसिन गामिनि लामायाव बिदि सिनेमाफोरा ओरैबायदि माने उल्थाथार जायो आरोना बिदि बेल होबाबो थाङा बिदि आरो खायसे सैमायाथ' बिदि बारस'नानै होफिनखायो ओंखायनो गामियाव गारि सालायबाबो एसे मोजाङै सालायनांगौ आं भिडिअखौ डेलि होनायनि माने सानफ्रोमबो बिदि इम्परटेन्ट बिदि मा खालामगोन बिदि डाइरेक्ट माबा थाया आरोना ओमफ्राय जायखिजाया बानायलांबाय थायो आं सानो मेम'रिबो थाथों माने डे बाय डे बिदि मेम'रिबो थाथों होननानै आं बानायो आरोना नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै होदो शेयार खालामनानै होदो सानफ्रोमबो माने बिदि क्रिएटिभिटि माबा मोना आरोना कन्टेन्ट मोना ओंखायनो आं बिदिनो खालामलांबाय थाबाय आरो माने बिदि सानफ्रामबो मा खालामनो आरो लकडाउनबो ना न'आव मा मावदों मा जादों मायाव थांदों बेखौनो खोन्थायाबा माथो फैबावनो स' नोंथांमोना नायनो मोजां मोनोबा नाय आं होनाखैदि जबरदस्ति नायथारनांगौ माने आं बिदि साना आरोना जबरदस्ति नायथार बिदि होननानै होनाबो आरो नायनोबो नाङा सोरबा बिदि खायसेफ्रा नायनो मोजां मोनाथ' बिदि मालायनि मा खालामदों मा मादों माने जोंनि बिमायानो होनो माने बिदि मालायनि जानाय मानायखौ मानो नायनांगौ होननानै माने आंबो सानो आरोना खायसेफोरा इदि होनो खोना इदि बिदि आं बाट मार मोजां मोनो मालायनि ब्लग्सफोर नायनो आं माने नोंसोरनो खोन्थाजायाखैना जों दि मा जायगायाव थांनो नागिरदों बेखौ आं दा मोनहैनानै खोन्थासिगोन नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय थादो मोनहैनानै खोन्थानोसै बे मोसौखौ दाखालिनि ब्लगावबो नुदोंमोन आं नै जों दा दावथारा सक मोनसिगोन माने कमला बाजार होनो बेखौ कमला बाजार मोनबायानो बेखौनो होनो कमला बाजार कमलानि बोथोरावहाय बेयाव कमला मोननाय जायो आरो माने कमलानि गुदाम थासोगारो बे जायगायाव बेखिनियाव नङा दे बै एसे सिगाङाव थांबावनानै ओमफ्राय दा मोनसे लामा नुगोन बेखौ खोन्थाहरगोन आं बे जाबाय शिब मन्दिर शिब फुजा जायो नै इयाव आं नायहैफेराखै आरोना नायफैफेराखै खाथिबाबो ओमफ्राय बे जाबाय इन्दु भुटान हटेल बे ग्रिन कालारनिया लेफ्ट पेजा ओमफ्राय नै बे लामाजों बे हाइवे लामा ओमफ्राय बिनि ओरै एसे सिदा थांबानो भुटान रडा बेनो माने बेखिजा थांबाय थाबानो भुटान मोनबाय नै बेखिजा आरो दावखोलांबाय थाबा आरो बेखिजा मुसलपुर मोनहैयो जों दा ससेल' थांगोन जों दा फालागुरि गामि मोनबाय ओमफ्राय नै दुब्लियाव हालेवनायफ्रा जागायजेननो नागिरबाय बेखैजा बै ब्लु कालारनि नेट सोंदोंना बेयाव माइ माबायानो खोथिया फोबायानो ओमफ्राय गायसिगोन नै हालेवखानानै दोनबायानो सोरबा लामाखौ बारा गोबाव लाबाय थायासै नै जों जि लांनो फैदोंमोन बे बुस्थुआनो जाबाय साम' माने बिसिना ओरै हाजोनि दै बोहैबोयोना गोजों साम' लांफैदों होबाय आङो बेसेबा गोसोम जाबाय ओंख्रिया खारदैयाखै होदो माबा नांगौलै बुगा होग्रोनांगौ गोबावनो रुग्रो दै होबाय बिथांमोना सेरसेया नै बुजायानो गासै
नै जों दा गारिनि थाव लायनो थांदोंमोन माने बिनानावनि गारिनि थावा जोबनानै होदो आरोना। दाखालि जों दे हादानाव फैदोंमोन बे बै हाग्रा बिदि नुहुरनायानो आरोना बै ससेयाव नुगोन आरो आं दा खोन्थागोन र'। नोंथांमोना सोरबा हादाननि ब्लगखौ नायाखैबा आंनि एकाउन्टाव चेक आउट खालामनो हागोन। पुरा इन्जय खालामदोंमोन। नै हाजोखौ नाय बेनो भुटाननि हाजोआ। नैबे बिफांजों सिदा बै थिंनाव नुहुरनाया बेखिनियावनोमोन आरो लामाया ओमफ्राय बे लामानिफ्राय बेखौबो नुहुरफिनोमोन आं ब्लगाव खोन्थानानै होदोंमोन सोरबा नायाखैबा अन्नानै नायहैबानो जाबाय माने नुगोन आरो हादानाव माबायदि थायो माबायदि मा। सानसेट पइन्टखौ नायनो हागोन जि समायना नुखादों। गारिया माने थाव सोनायनि उनाव जादो दै माने गारि गानानै ओमफ्राय आरो थाव सोखांनानै ससे थांबाय किक गानानै स्टार्ट जाबाय नालाय ओमफ्राय आरो फैनानै गामि मोनहांआव गाज्रि जानानै होलायबाय ओमफ्राय साथामा गंसे गारियावनो फैनांबाय। भिडिअ बेखिनियावनो जोब्बाय गाइस। थेंक्स फर वाचिं।